ไม่สวย Hello guys, good morning. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनैहाय आङो लोगोफोर ब्लग खालामैया जि गोबावसैमोन। दिनैसो खालामलायबायनो माने खालामनो गोसो जादों आरोखि ना दिनै ब्लगावनो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय। आङो ब्लग खालामैया जि गोबावसैमोन लोगोफोर। दिनैसो आङो ब्लग खालामफिननो गोसो जालायबाय बायोबो आंना। ओमफ्राय ओंखायनो आङो फुंनिफ्रायनो ब्लगखौहाय लानाय जाबाय नै। नोंथांमोना जुदि जोंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनो होनब्ला नायलांबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर। मा खालामो थ'दो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। What's wrong, Baba? Siapa untudun? Ten जाबाय ama. Ama? Malah sekarang nengah. Four जाबाय ना? Sir. Malah tuh santi kalam lekang nengkau. Video layak itu angen nengkau laitnya sedeng. Tapi nengkau Tabita apa tak kau nengkau? Dia Tabita mai dong nengkau. Tak sih nengkau Tabita lah ni Tabita bimai mai nengkau. Kakak lama bergaji Tabita kau nengkau. Bang bahama video hendak hama. Hendak tua. Hendak anu kata. Sudah tapi terus dah bengkelok. Apa sana? Ini kemana kalau mau nunggu apa sana? Aku nunggu hai nggak langsung lah. Dah kau berapa sih? Baik Clarie, jangan apa tadi pada. ओमफ्राय नै दा लोगोफोर फिसाजोआ सिखारबाय आंना ब्रास खालामखांबाय जोङो दा जोङो नै फुंनि ब्रेकफास्ट खालामगासिनो दङ मेगिसो जादों बेहा मेगि जायोनो ओमफ्राय नै जोंहा ओरैहाय लाल साहा लोंदों साना ओमफ्राय बिस्किट दंदेरो आरो बिदिनो जायो जोङो लोगोफोर नोंसोरो जोंनि दालि ओंख्रि आरो पुरि आरो साहा आरो नैहा लाखाबाय जासुलिया लाखाबाय सासेना जोब्बाय हनै मेगिया मोजां नङा उन्दैफोरनि देहानि थाखाय नाथाय जाबाय थायो बिमायाबो सापर्टसो होयो खालामो होआ बेना आंनिखौ नै लोगोफोर बिबार आङो मा मैगं लाबोदों नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों नायदो नै जोंना दा सम मिरामिससो लोगोफोर नै थालिर ओंख्रि जाजाग्रा थालिर ओमफ्राय बिबारा बे बिबार मोनसे ओमफ्राय थालिर ओंख्रि जाग्रा थालिर मुला बिथराय फालें फानलु दं ओमफ्राय दुन्दिया बारसिखा बिबार बे मुलाखौ एवनांगौ दिनै बे बारसिखाखौहाय बाथोन बानायनांगौ आच्छा ओमफ्राय नै फान्थावबो लाबोदों जों फान्थाव बेनोसै आरोखि ना गैला खालिबो फान्थावल'सै ओमफ्राय जोंना दिनै दा ओंख्रिया बे मुला बिथराय भाजा बारसिखा बिबार बाथोन ओमफ्राय सबायजों जोब्बाय बेलाय थाबिखौबो सु होनदोंना
哎呦我的妈！ Hello, Clarie. I'm the windows. Watching you. With the cameras on. La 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 la. Pooh. Cameraman focus karo Clarie ko. Hai hai Clarie ko, sundar lagi se. Cameraman focus karo Clarie ko. Hai hai cameraman focus karo Clarie ko. Ni suku raga sundar. Suku yang jalan kan? Mami ko yang jalan dah. Ayo, ana baba dilung jalan dilung na jimadan kadang cuk na. Ayo, cuk na. Ayo korok na le na. Kalamay na ni Kapna. Where's the wire? Wait, lollipop siya.